आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा राम मन्दिर जा बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि सारा भारत, सारा बिथियावनो दिनैहाय जे रामनि जे जोंहा मन्दिर बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै गोबां बेबादि हादोर नाङैनो बेबादि हाबाफारि लादों। जोंनि रुनिखातानि शिब मन्दिरनिफ्राय लानानै जोंहा सान्थिपुरसिम बेबादि राम मन्दिर बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै जोंहा मोनसे सान्थिनि मोनसे जात्रा, जोंहा बेबादि बाइक रेलि खालामनाय, बे खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो जोङो खोब गोजोननाय मोनदों जे दिनैहाय बुंनो थाङोब्ला सैथो, त्रेता, दापर आरो खोलि जुगाव जोंहा दापरनि सिगाङाव रामा जोनोम मोनदोंमोन। 5117 बोसोरनि सिगां जोंहा रामा जोनोम मोनदोंमोन। दा राम जोनोम जानायनि उनाव जोंहा नैबे रामनि जिखिनि अयोध्या, बे अयोध्यानि जाखिनि हा, बे हाखौ जोंहा मुस्लिम थामहिनबा जोंहा बाबरा बाहाय जे गावसिनि मोनसे मस्जिद लुनाय, बे खामानिखौ बिथांमोना जागायदोंमोन। आरो जोङो बिनि उनावहाय जोंनि हिन्दु धोरोमा, हिन्दु फोथायारिफ्रा दिनै 1525 मायथाइनिफ्रायनो बा 28 मायथाइनिफ्रायनो बिनि मोनसे सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ लाबोयै लाबोयै थांनाय 2019 मायथाइयाव जोंहा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बे जायगायाव मोनसे रामनि मन्दिर गायसननांगौनि थाखाय मोनसे ट्रास्ट बिथाङा बेखेवनानै होदों। आरो बे रामनि मन्दिरखौ लुफुंनांगौनि थाखाय 2020 मायथाइनि 5 आगष्टआव बिनिनो मोनसे हानि जे फोथारनाय, बे खामानिखौ बिथाङा मावनानै दिनै फैयै फैयै दिनै 22 जानुवारि 2024 मायथाइयाव बे रामनि जे मन्दिर, बे मन्दिर लुनाया दिनै आबुं जानाय लोगो लोगोनो दिनै मोनसे बेखेवनाय हाबाफारि लादों। आरो बे बेखेवनायाव सारा बिश्वनि मानसिफ्रा दिनैहाय गावनि धोरोमखौ लानानै जेरैबायदि जागरन सांग्रांथि लाबोनाय, बे धोरोमनि गेजेरजों सान्थि गायसननाय, बे धोरोमनि गेजेरजों अनलायनाय, फोथायलायनाय, बेखिनि माखासे बाथ्राफ्रा दिनैहाय जोङो नुनो मोनदों। आसा खालामदों जे दिनैनि दिना मोनसे गिदिर मोनसे दिन, जोंनि भारत नाङैनो दिनै बे दिना, सारा बिश्वनि नाङैनो बे दिना मोनसे बयजोंबो गनायजानाय, बेखौ जों नुनो मोनदों। आसा खालामो जोंनि गेजेराव धोरोमनि जेखिनि फोथायलायनाय, धोरोमनि जे गायसननाय, धोरोमनि जे माखासे जोंनि गेजेराव अनसायलायनाय, बे खामानिया निस्सय जागोन। आं बेखौ मिजिं खालामो। आं मिजिं खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जेखि धोरोमानो जाया मानो गाव गावनि धोरोमखौ अरथाबनानै जाहाथे खामानि मावनो हायोबा जोंनि धोरोमनि गेजेराव, जोंनि माहारिनि गेजेराव, जोंनि देशनि गेजेराव निस्सय खौसे आरो गोरोबलायनाया फैगोन। आं बेखौ।